मिसेस प्रिमला बसुमतारी आं बे सृजनजों लोगोसे जोंनि हिरिम्बा शिल्प समबाय समितिनि आइजोफोरखौ एसे हेफाजाब खालामो आं मानोना आङो दानाय लुनायाव बहुत इन्टारेस्टेड आरो उन्दैनिफ्रायनो आं दानाय लुनायखौ खालामबोदों आरो बेखौ आं गारनो हायाखै बेखौ गारनो हाया जानानैनो आं दिनैसिम बिसोरखौ आं खिथु होसोनानैबाबो बर'नि जोबलांनाय जेरै आगर गुबै जेरै मा होनो बे गरखा गंब्रै गासैबो टाइपनि फुटबल आगरनिफ्राय लाव बेगरनिफ्राय गासैखौबो गारलांनायखौ आं गोदोनायखौ बिसोरखौ दाहोदों आरो बे दाहोनाय जिफोराबो दा सेल जायै गांसेबो गैला आरो दाहोफिननांसिगोन दाख्लैसो जानानै थांनाय बम्बेनि महाराष्ट्र सुरातआव आं बिसोरखौ एसेबाबो हेल्प खालामनानै दोननानै फैदों आरो बिसोरखौ फाननायजों लोगोसे आंबो माने सानथाम थाबोदों आरो सानथाम थानायाव माने आङो एकदम ओरैबा ओरै जोंनि आर'नाइखौ लानानै ओरै थंब्लेट देखायनायाव माने बिसोरो आं गाननाय बायदिखौनो नागिरफैफिनो आरो आं बेखौ लानानै बिराद अनुभब खालामदों जोंनि आइजोफोरा न'फोराव एसेबाबो टाइम मोननायाव जिफोरखौ दानानै बेखौ फालांगि खालामनायावबो एसे हरोबा न'खराव एसे सहाय जागोन आरो जोंनि गाननाय जोमनायफोरखौ बेलेग जातिफोरखौ एक्सेप्ट खालामहोनानै जोङो मोनसे फालांगि गाहायै होनो हानाय आरो थांनानै थानाय राहा दिहुननो हागोन आरो मोजां जोङो बिजनेस लामा मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो आइजोफोरखौ मेसेज खालामनो सानो गोदो गारलांनाय साल गुन्दैफोरखौ आरो थिखोफिनदो आरो न'आव एसेबाबो गोरलै मेथदै दा आंनि बेयावनो फोरोंगासिनो दं आं बेंगलनिफ्राय लाबोदों आं फोरोंग्रा अस्टादफोर बे अस्टादफोर होनाया एसेबाबो इजि बे इजिखौ बयबो एक्सेप्ट खालामनो हागोन होननानै आं बयखौबो खावलायो आरो आंखौ लोगो हमनो थिनो बिजनेस लाइनाव लांनो हागोन जिफोरखौ सब टाइपनि दानो सोलोंनांगोन जियाव सोलोंनांगौ अबे रासोआव होनांगोन अबे खुन्दुंखौ अबे डिजाइन दाबा माबायो आरो मानसिया एक्सेप्ट खालामो साननैसो एक्सेप्ट खालामबानो साननैसो फानबानो मोनसिगोन माबायदि जिया सेल जायो बिनि उनाव जोङो बे सेल जानाय जिखौनो जोङो दानांगौ आरो इजि मेथडै दानो जोङो सोलोंनांगौ আমি ছাৰক বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ DDM ছাৰক আমি তাত গৈ বহুত ভালেই পাইছোঁ বহুত মানে শিকিবও পাইছোঁ আৰু বহুত দেখিবলৈও পাইছোঁ আমি বহুতেই ভাল পাইছোঁ আৰু ৰাইজক কি ক'ব এইখিনি অসমৰ ৰাইজক বা জনসাধাৰণক অসমৰ ৰাইজক মানে বহুতেই ধন্যবাদ দিছোঁ কাৰণ সেই নাবাজাৰ পৰা আমাক পঠিয়াইছে আৰু আমিও যাব পাইছোঁ আমি শিকিব পাইছোঁ আৰু বহুত বস্তু দেখিব পাইছোঁ সেই তাত যেনেকৈ চলে আৰু হাতৰ পৰা যিকোনো বস্তু হেণ্ডলুম ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰাতো এনেকৈ অহা নাই আমাৰ অসমৰ পৰা আমিহে গৈছোঁ এটা মাত্ৰ গৈছোঁ তেতিয়া আমি তাত দেখিছোঁ আমি বিকিছোঁ বস্তুবোৰো তাৰপিছত সেই তাৰ মানুহবিলাকে বহুত ভালেই পাইছে দেখি অসমৰ মানুহ আহিছে বুলি বহুত সন্মানো জনাইছে আৰু আমাক বহুত থকা মেলা সুবিধা বহুত ভালেখিনি দিছে কিবা জনাব লগা আছে নেকি আপোনালোকৰ ফালৰ পৰা জনাব লগা মানে সেই তাত বস্তুবোৰ কেনেকৈ প্ৰডাক্ট হয় আৰু তাৰ পৰা কেনেকৈ আমি আৰু আগবাঢ়িব পাৰিম সেইবিলাক মানে কিছু সহায়ৰ কাৰণে কিবা ক'ব নেকি নাবাদৰ পৰাতো আমি আগতে পালেও মানে আগত যিমান পাইছিলোঁ তাতকৈ মানে অধিক পাবলৈ মানে চেষ্টা কৰিছোঁ আৰু সেই যেতিয়া ছাৰে যেন সহায় কৰে আমাক আৰু আগবাঢ়ি যাবলৈ সেইটোৱে মোৰ কামনা আৰু